बिहामजोफ्रा फिसा गारनानैबाबो बेलेग हौवाजों खारफालाङो थाङोबा आंबो लांगोन आरोखि दा नोंथांमोननि नैबे जायगायाव बैसागोनि जि फोरबो फालिदों खोब मोजां जादों दाख्लैनिफ्रायनो जोंनि आसामाव खना खनला जायगाफ्राव गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा बे बैसागो फोरबोखौ फालिदों आरो मोनफ्रोमबो हारि माहारियानो बे बैसागो फोरबोखौ गावबागाव हारिनि हारिमुखौ लानानै फालिदों रंजादों मोसादों दा ओंखायनो जों बर'फ्राबो जोंनि हारिनि हारिमुखौ लानानैनो बे रंजालि बैसागो फोरबोखौ फालिनो नांगोन मानोना दिनैनि दिनाव नोंथांमोना नैबे सुबारि गामियाव जे रंजालि बैसागो फोरबो फालिदों बेखौ जोंल' नुनाय नङा नोंथांमोनाल' नुनाय नङा बेखौ माने बुहुमावनो बयबो नुगोन बुहुमनि मानसिफ्रानो बयबो नुगोन दा ओंखायनो गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा जिहेतु जोंनि हारिमुखौ गुबुनाबो नुयो ओंखायनो बे बैसागो बोथोराव गावबागाव हारिनि गुबै हारिमुखौ लानानैसो रंजादों मोसादों मानोना बे हारिमुआनो जाबाय जोंनि सिनायथि हारिमुआसो मोनसे हारिनि सिनायथिखौ होयो थिग बेबायदिनो जोंनि बर'नि जा मेथाइ रोजाबनाय दामनाय देनाय खाम सिफुं जथा सेरजा बे जाबाय जोंनि हारिनि हारिमु आरो बेनो जोंनि सिनायथि जों जे बुंबाय थायो जे जों बर' हारिखौ गेरेमसा हारि दानांगौ मास्टार रेस हारि हिसाबै गायसननो नांगौ होननानै दानिया जोङो जातिखौ गेरेमसा हिसाबै गायसननो गोनांब्ला सोलोंथाइजों लोगोसे आबादजों लोगोसे राजखान्थिजों लोगोसे रांखान्थि समाजखान्थिजों लोगोसेनो नैबे हारिमुखौबो जोङो गोजौ थाखोआव लांनो नांगोन अब्लासो जोङो जोंनि हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै गायसननो हागोन एबा गेरेमसा हारि होननानै बुंगोन दा बेखायनो जोंनि हारिनि हारिमुखौ जों गोजौ फारसे लांनो गोनांब्ला जोंहा बयहाबो बिबान दङ बयहाबो दायित्व दङ नोंथांमोननि सुबारि गामियाव दिनै जे बैसागो फोरबो फालिबाय बे बैसागो फोरबो फालिथायनि गेजेरजोंनो जोङो जोंनि हारिनि हारिमुखौ दिन्थिनो हानांगोन आरो जोंनि इयुन जोलैफोरनो जोङो प्लेटफर्म होनो नांगोन नाथाय एखनब्ला जों नुयो जों गोबां जायगाफ्राव जोंनि हारिमुखौ जाल दाब दोननानै जों गुबुन रोखोमै रंजायो मोसायो दा नोंथांमोननि गामियावबो आङो खाम दामनाय सेरजा दामनाय सिफुं सुनायखौ नुवाखै नोंथांमोना केसेटजोंसो मोसादों आं बेखौनो खावलायगोन उननि समफ्राव जाहाथे जों बयबो खाम सिफुं जथा सेरजा लानानै मोसायो मानोना बेसो जोंनि हारिमु बे हारिमुखौ जोङो जुदि मोजाङै दैदेनलांनो हायाब्ला जोङो जोंनि सिनायथिखौ मालाब्लाबो होनो हानाय नङा आं दहायनो बुंदों जोंनि हारिमुआनो हारिनि सिनायथि मानोना जोंनि हारिनि जे हारिमु मोसानाय मेथाइ रोजाबनाय बेवहाय जोंनि बर'फोरनि आसार खान्थि मावनाय दांनाय धोरोम खान्थि गासिबो हाबजोबनानै दङ जों जे मेथाइ रोजाबो बे मेथाइयावबो जोंनि हारिनि जे आसार खान्थि मावनाय दांनाय बेफोर हाबनानै दङ जों जे मोसायो बे मोसानायावबो जोंनि हारिनि आसार खान्थि धोरोम खान्थि गासैबो हाबजोबनानै दङ ओरैजाय मा नाहरबाय दङ आंथ' दहायनो बुंखादों लेक्सार खोनासंनो बायो आजिखालि मानसिया ओंखायनो आङो 5 मिनिटल' होसिगोन जायखिजाया दा जोङो बर'फ्रा हाग्रा जिं जिं दैमा जिं जिं थाग्रा जाथि नालाय मा होननानै बुंदों मानसिया जि जायगायाव थायो बे जायगायाव मोननाय बेसाद मुवा आबहावा बेफोरजों गोरोबनानैनो मा होनदों जोंनि हारिमुआ जोनोम जायो दा जों बर'फ्राबो हाग्रा जिं जिं दैमा जिं जिं थाग्राखाय बे आबहावाजोंनो गोरोबनानै जोंनि हारिनि हारिमुआ जोनोम जादों जोंनि मावनाय दांनाय आसार खान्थिनि जोनोम जादों जेरै जोङो जोंनि बर' हारिनि हारिमुआव बर' हारिनि जों मेथाइ रोजाबनायाव जों खोनायो जोंनि बर' आइजोफ्रा जे मेथाइ रोजाबो माबायदि मेथाइ
फैहाय लोगोफोर फैहाय लोगोफोर मानास हाग्रायाव दिंखिया मैगं खानो थांनि तारमाने जोंनि बर' हिन्जावफ्रा दिंखिया मैगं खायो खागोन ना खाया बेयो जोंनि हुदा आरो बे हुदायानो जोंनि कालचार जालांबाय बे गुवाहाटीयाव थानाय गुबुन जातिनि मानसिफ्रा दिंखिया मैगं नागिरोसै थास' आथिं नागिरा थास' बेदर जावा बिसोरनो बियो बिसोरनि कालचार नङा हारिमु नङा बे जोंनि हुदा आरो बे हुदायानो जोंनि हारिमु आरो बेनो जोंनि सिनायथि दा बेखायनो बुंदों मोनसे हारिनि हारिमुआ गावनि हारिनि सिनायथिखौ होयो दा बेबायदिनो जोंनि बर' हिन्जावफ्रा मेथाइ रोजाबो मोसाबो माबायदि नायदाव थावख्रि लुनाय दैमा दैसा ना गुरनाय बेसे मोजां आय' बर'नि हारिमुआ जोंनि बर' हिन्जावफ्रासो थावख्रि लुयो नंगौना गुबुन हारिनि हिन्जावफ्रा थावख्रि लुआ दा ओंखायनो जोंनि बर' हिन्जावफोरा बे थावख्रि लुनायनि दैमा दैसायाव ना गुरनायनि मेथाइ रोजाबो बियो जोंनि हुदा आरो बेनो जोंनि हारिमु आरो दिनै बेनो जोंनि सिनायथि आरो बिनि अनगायैबो जोंनि समाजाव सोलिनाय माखासे जाथाय बिजाथायफोरखौबो लानानै मा जोंनि मेथाइनि जोनोम जादों जेरैहाय गोदो जोङो बै माबा आयंमोननि आदैमोननि दिनाव ओरैजाय दोंसे मेथाइ खोनायोमोन माबायदि मेथाइ खार खार सालि दिनैनो ओंखारलां आंनि न'निफ्राय नोंखौ लाबोनायनिफ्राय आइ आफा बिदा फंबाय आंखौसो सैया जाबाय आइदै सुहामि दाबुसै आंखौ मोदोम आथिङा लौजोब्बाय नोंथांनि साजा होनाया तारमाने जोंनि बर'फोरनि गेजेराव गोदो हिन्जाव बुनाय हुदा दंमोन ओंखायनो बे मेथाइनि जोनोम जादों बेवहाय थानाय बै माबाया आयंआ बै सिगाङाव जिरायना दंना बियो खनसेब्लाबो गावनि फिसाइजों बुजाथारदों आरोखि दा ओंखायनो बेबायदि हुदाया बेबायदि जाथाया जोंनि समाजाव जानायखायनो मा बेबायदिनो मेथाइनि जोनोम जादोंमोन नाथाय दानि फिसाइफ्रा हिन्जावखौ बुनो हाया नै हिन्जावासो उल्था बुफिन जाहैबाय दरजा फांथेनानै नंगौना हिन्जावफ्रासो दरजा फांथेना फिसाइखौ बुयोनो दानिया हौवाफ्रा बुनो हालिया दा बेफोरबायदिनो जोङो गोदो मेथाइ खोनादोंमोन माबायदि मेथाइ गोरजिया थानायखौ माथो बयबो बुङो मोजां मोजाङै मोजां नंनानैसो थादोंमोन आं जानायाव लोंनायाव सैया हाबा मावनायाव दांनायाव सुख गैया तारमाने बर'फोरनियाव गोरजिया जानाय हुदा दंमोन ओंखायनो गोरजिया जायोब्ला मा जाथाय जायो मा घटना जायो बेफोरखौ लानानै बे मेथाइनि जोनोम जादों दा बेखायनो आं बुंनाया जोंनि समाजाव सोलिनाय माखासे जाथाय जों जि जायगायाव थानानै जि आबहावाजों गोरोबनानै जि मावै दाङै जादों दा बेफोरखौ लानानैनो जोंनि हारिनि हारिमुवा जोनोम जादों आरो बेनो जोंनि सिनायथि आरो बे सिनायथिखौ होनो गोनांब्ला बेखायनो आं बुंनाया नोंथांमोना दिनै नैबे जौस्राङाव जोंनि बर'नि हारिमुखौ लानानैसो रंजानांगोन मोसानांगोन जों गासैबो बर'फ्रानो मानोना बे रंजानाय बे मोसानायखौ आं दहाय बुंनाय बायदि बेखौ जोंल' नुवाखै दसे उनावहाय बै सेंग्राफ्रा बेखौ ससियेल मिडियायाव होगोन फेसबुकआव टुइटाराव इन्स्टाग्रामाव बेवहाय होनाय लोगो लोगो इंलेन्डनि मानसियाबो नुगोन आमेरिकानि मानसियाबो नुगोन जापाननि मानसियाबो नुगोन दा बिनि गेजेरजों जोंनि हारिमुवा फोसावजागोन अब्लासो बुंगोन जे बिसोरो बर' जाथि आसामाव थानाय बिटिआरआव थानाय होननानै नाथाय जोंनि आजिखालिनि लाइमोनफोरखौ एखनब्ला जोङो जोंनि बै गुबै जिथु जोंनि मोसानाय गुबै जिथु रोजाबनाय बे रोजाबनायखौ जोङो
गुलाय गुजाय खालामनाय नुयो जेनेबा आं दहाय एसे सिगाङाव मेथाइ रोजाबदोंमोन माबायदि मेथाइ जाय मेथाइखौ रोजाबोब्ला जोंखौ गुबुना बुङो बियो बर' हारिनि मेथाइ मानोना गुबुन हारिया बेबायदि सुरजों मेथाइ रोजाबा जाय मेथाइखौ रोजाबोबा जोंनो खाम सिफुं जथा सेरजानि गोनां जायो जेरै आं दहाय रोजाबदोंमोन मा खार खार सालि दिनैनो ओंखारलां आंनि न'निफ्राय नोंखौ लाबोनायनिफ्राय आइ आफा बिदा फंबाय आंखौसो सैया जाबाय गुबुन हारिया बेबायदि सुरजों मेथाइ रोजाबा बे जोंनि बर' हारिनि सुर जोंनि बर'नि सिनायथि आरो बेबायदि मेथाइखौ रोजाबनो गोनांब्ला जोंनो खाम सिफुं जथा सेरजानि गोनांथि जायो नाथाय बै सेंग्राफ्रा दानि सेंग्राफ्रा बे मेथाइखौ माबायदि रोजाबो खार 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 सालि खार खार दिनैनो ओंखारलाहां आंनि न'निफ्राय सेंग्राफ्रा बेबायदि रोजाबो आरो दाना बेवहाय जोंनि जेबो सिनायथि गैया बियो जोंनि सुर नङा जोंनि हारिमु नङा बियो नंगौना दा आं बुङाखै बेखौ लाखिनो नाङा होननानै बेबो थागोन नाथाय जोंनिखौबो लाखिनो हानांगोन आरो बेखौ लाखिनो हायाब्ला जोंनि सिनायथिया थानाय नङा दा आं दहायनो बुंखादों गोबां खोथा बुंला होननानै हारिमुनि मानसि हिसाबै आं हारिमुनि बेखिनि खोथाखौ बुंबाय आरो 5 मिनिट उनावहाय आङो नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै मानोना न'आ बिराद गोजानाव आंनिया आरो आं दहायनो बुंखादों दाख्लै रायलायनायावनो गोलाव बिबुंथि लाखिनांगौब्ला आंनो 1.5 लाख हरनांगोन होननानै सोर बुंबाय गोलाव लाखिनो हादे गुसुं लाखि सार फैसा गैया बारा होननानै 50,000ल' हरनो नागिरदों दा ओंखायनो आं बारा गोलाव बिबुंथि लाखियो दा बेवहाय बांसिन आइजोफ्रानो दङ जोंनि आइजो माहारिफ्रानो दङ आं दहायनो बुंदों दिनैनि बुब्लियाव जोंनि आइजो माहारिया न'खरनि समाजनि गोबां बिबान लाग्रा जाबाय आरो बिबान लानांगौ जानानै फैदों गथ' गथायनि बिबानखौबो दिनैनि दिनाव बिमाफ्रानो बांसिनै रुजुनदों नंगौना नङा आथिखालाव आइजोफ्रा गावबा गावनि गथ' गथायनि बिबानखौ स्कुलाव दोनलांनाय स्कुलनिफ्राय लाबोनाय गथ' गथायखौ फोरोंनाय बेफोर बिबानखौ दिनैनि आइजोफ्रा बांसिनै रुजुननानै लानो गोनां जादों खिन्थु जोंनि समावहाय जोंखौ जोंनि बिफाफ्रासो बांसिनै दायित्व लादोंमोन खिन्थु जेलानाखि जोंनि बिफाफ्रा जोंखौ दायित्व लादोंमोन अब्ला ओरैबायदि जोंखौ सासन खालामदोंमोन मा बिलिफां टाइमाव फरायनाय समाव जुदि जों न'आव सफैयाब्ला जोंनि बिखुङा बेरलाबखाथारोमोन ओंखायनो जों खुनु दिन जोङो जेरावबो मोनाजासे थानो हायामोन फरायनाय टाइमाव जों न'आव ओंखारफैथारनांगौमोन आरो न'आव ओंखारफैयाब्ला माब्लाबा अबाथाय जोंनि बिखुङा बेरलाबोमोन खिन्थु दिनैनि दिनावहाय बिफाफोरखौ दोननानै आइजोफ्रा बांसिन बिबान लाबाय मानोना बै समाव जोंनि बिमाफ्रा मामोन समानो गैयामोन बिसोरो माइ गायनांगौ ना गुरनांगौ मैगं नागिरनांगौ दै लायनांगौ माइ सौनांगौ बनजों अर जरायनो नांगौ नंगौ नाङा एखेबारे समानो गैयामोन नाथाय दानि आइजोफ्रा दानि बिहामजोफ्रा नाबो गुरनांला मैगंबो नागिरनांला माइबो सौनांला दंखलबो नारनांला मटरजोंसो गयो माबाया दैया अरबो जरायनो नांला थारमाने खामानियानो गैला दा ओंखायनो बिमाफ्रा दानिया गावबा गावनि गथ'नि दायित्वखौ बांसिनै लानांगौ जाना फैदों दाना मोनसे कुइसना सिखाङो दिनैनि दिनाव जे जोंनि बिमाफ्रा गावबा गाव गथ'नि दायित्वखौ लाबाय बिबानखौ बानस'बाय खिन्थु बे समाव जोङो जोंनि गथ'खौ थाब गाज्रि जानाय नुदों जोंनि गथ'खौ जोङो दानिया उन्दै समावनो जौ फाग्ला नुदों ड्राग्स एडिक्टेड जानाय नुदों बाइक फाग्ला जानाय नुदों हिन्जाव फाग्ला जानाय नुदों मबाइलनि फाग्ला जानाय नुदों नुदोंना नुवाखै नुदोंब्ला सोर दायित्वखौ सोर रुजुननायाव जादों बिमाफोर रुजुननायाव जादों आं दहायनो बुंदोंमोन
जोंनि समाव जोंखौ जेब्ला बिफाफ्रा दायित्व लादोंमोन बिलिफां टाइमाव जोङो फरायनाय टाइमाव न'आव मोनहैयाब्लानो जोंनि बिखुङा बेरज्लाबखायोमोन नाथाय जोङो दा नुबाय दाथ' बैसागो फांसननि सम दा गथ'फ्रा मा हरसे थाल्ला गिदिंबाय थागोन नोंथांमोननि नैबे जायगायाव दा मोनानाय लोगो बोजोंनि सेंग्राफोर बाइक लानानै फैगोन फारसे आखाइथिं जौ बथल फारसेथिं सिगारेट लागाव रंजाफैबाय थागोन मोसाफैबाय थागोन रावखौबो खाथिर खालामा खाथियाव सोर फोरोंगिरि दं सोर बिमाय दं सोर बिबथै दं सोर गेदेर मानसि दं बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया बेनिफ्राय मा हरनि 2:30 3टा बाजियाव न'आव मोनहैगोन हरनि 2:30 3टायाव न'आव मोनहैब्लाबो किन्तु बिमा बिफाया अखानायै कुनु गथ'खौ कुइसन खालामा जे नोङो हरनि 2:30सिम 3टासिम बहा थानाय खालामोसै खालामा बे गथ'आ अखानायै 11टा बाजियाव सिखारगोन 11टा बाजियाव सिखारनानै आरो बहाबा थांनो थाखाय बाइकनि थावखौ जांख्रिगोन थाव गैया बाइकआव थाव गैयाबा मा बिमाखौ दंबाय आइलै मा मा होनो खोनास्लाबलाया आइलै 100 थाखाल' थाव सोंल' बाइकआव नोङो ना नङा बिमाया बिफानाव बिलायबाय दै बिफा बे बाबुनो माबा बाइकनि थाव सोनो फैसा गैयानो 100 हर दिहुनना हरलायबाय थाब फोजोबदो होननानै होफैखाबाय आङो दसे उनाव फोजोबनोसै आङो दिहुननानै हरलायबाय नोङो ना नङा देनाय दा गथ'आ हरनि 2:30 3टा बाजियाव दिनैबो सौफैदों गाबोनबो सौफैदों मैयाबो सौफैदों बेनि उनावबो जुदि बिमा बिफाया जेबो बुङाब्ला बे गथ'आ बहा मोजां जानो नङा होमबा दा बेखायनो आं बुंनो नागिरदों बहाय बांसिन आइजो माहारिफ्रानो दङ दा आइजोफोरखौनो लानानै आं फंनैसो बुंनानै नोंथांमोना बिदाय लानोसै अखाबो हाबाय दा जोंहा नैबेयाव बाथौआरिनि सासे दैदेनगिरि दं बाथौनि दैदेनगिरि हयथ' नोंथांमोनाबो बेवहाय गोबां बाथौआरि सिबियारिफोर दं नंगौना बाथौ सिबियारिफोर जोंनि बाथौ धोरोमारि गौथुमाव मोनसे आफाद दं मा आफाद बे आफादनि नामा मोनथिगोना नोंसोरो बाथौ धोरोमारि गौथुमनि मोनसे दालाय आफाद बे दालाय आफादनि मुङा मा मोनथिना मोनसे आइजोफ्रा माइनाव आफाद खोनादों ना माइनाव आफाद दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुम होननाय मोनसे बाथौ गौथुमनि दालाय आफाद दङ बे माइनावा सोरखौ होनदों बे माइनाव आफादा सोरनि बे माइनाव आफादा जाहैबाय आइजोफोरनि आफाद माइनाव आफाद होननानै बुंदों मानो माइनाव आफाद होननानै बुंदों बे आइजो आफादखौ बाथौ गौथुमनि बे आइजो आफादखौ मानो माइनाव आफाद होननानै बुंदों मानोना आइजो माहारिखौ माइनावजों रुजुयो लोखिजों रुजुयो लक्ष्मीजों रुजुयो हिन्जाव मानसिखौसो सासे आइजोखौसो माइनाव होननानै बुङो दा ओंखायनो बे बाथौ धोरोमारि गौथुमा आइजो बे आफादखौ माइनाव आफाद होननानै बुंदों दानिया माइनावा सोरबायदि आइजोखौ होननानै बुङो माबायदि आइजोखौ माइनाव होननानै बुङो गोदो जोंनि बिमाफोरखौ जोंनि आबौमोना मा होननानै बुङोमोन बिहामजो माइनाव होननानै बुङोमोन आइ बिहामजो माइनाव बै आयंमोनखौ आयंनि बिहावा बिखुनजोआ बिहामजो माइनाव होननानै बुङोमोन मानो माइनाव होननानै बुङोमोन आरो माइनावा माबायदि आइजोखौ होननानै बुङो जाय आइजोआ गंसे न'खराव थायोब्ला बे न'खराव जेब्लायबो सुख शान्तिया फैयो गोजोना थायो गोरोबलायनाया थायो बेबायदि आइजोखौ माइनाव होननानै बुङो जाय आइजोआ गंसे न'खराव थायोब्ला बे न'खराव जेनिबो आंखाल जाया बेबायदि आइजोखौ माइनाव होननानै बुङो जाय आइजोआ न'खरनि समस्त दायित्वखौ रुजुननानै लानो हायो
गासै खामानिखौ मावनो हायो धोरोमनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जाय आइजोआ बे नखरनि समस्त दायित्वखौ रुजुनानै लायो बेबायदि आइजोखौनो माइनाव होननानै बुङो। दानिया जोंनि दानि बिहामजोफ्रा माइनाव जानो हादोंना हायाखै? गोदोथ' बै आयंमोनखौ जोंनि आइमोनखौ माइनाव होननानै गाबज्रियोमोन जोंनि आबौमोना, खारन जोंनि आइमोना बेबायदि आखुनि हिनजावमोन, ओंखायनो बिसोरखौ माइनाव होननानै बुंदोंमोन। दानिया बै आयंनि बिहामजो, बै जोंनि बिहामजो, बै बिहामजो हाबा जागोदानफ्रा माइनाव जानो हादोंना हायाखै? हायाखै। आंबोथ' नुदों गोबाङानो माइनाव जानो हायाखै। आरो माइनाव जानो हायिखायनो गावनि गोरलै गथ' 6 मास जास्लाबिखौनो गारनानै बेलेग हौवाजों खारफालांनो हायो। नंगौना नङा? आरो माइनाव जानो हायिखायनो हाबा जानाया बोसोरसे जास्लाबियावनो फिसाइखौ गारनानै टाउन सहराव, बिहाव बिखुनजोखौ गारनानै टाउन सहराव खारनानै थाहैयो। नंगौना? बेबायदि आइजोखौ जों मालाबाबो माइनाव होननाय नङा। जाय आइजोआ न'खराव धोरोम खान्थि, बे धोरोम आसार खान्थिजों सोमोन्दो लाखिया, बेबायदि आइजोखौ, बेबायदि बिहामजोखौ जों खुनुदिन माइनाव होननानै बुंनाय नङा। आरो जेब्लानो जोंनि बिहामजोफ्रा माइनाव जानो रोङा अब्लानो जोङो गथ' गथायखौबो मोजां खालामनो हानाय नङा। दा बेखायनो आङो बुंगोन, बे आयंमोना, गोदोनि जोंनि आयंमोन, मादैमोन, जोंनि आइमोनहा न'खरनि समस्त दायित्वखौ रुजुनायजों लोगोसे आरो मा खालामबावोमोन? बिसोरो सानफ्रामबो सोरबाया बाथौ खुलुमोमोन, गावबागाव धोरोम, नंगौना? सोरबा ख्रिस्टाननि, ब्रह्मआ ब्रह्मनि, जोंहा बाथौ, जोंहा आइया सानफ्रामबो बाथौ खुलुमोन आरो बे बाथौ खुलुमनायाव जोंखौ लाफायोमोन। बाथौखौ खुलुमखांनानै आबौखौबो खुलुमनो होयोमोन, आबैखौबो खुलुमनो होयोमोन, आफाखौबो खुलुमनो होयोमोन। नाथाय जोंनि दानि बिहामजोफ्रा बे धोरोम सोरोमजों जेबो सोमोन्दो गैया। ओंखायनो जोंनि गोबां बिहामजोखौ आं गासिखौबो होनना बुंनो नागिराखै दे, गोबांखौनो होनना बुंनो। दा बेखायनो जोंनि बिहामजोफोरनियाव बे आध्यात्मिक गियान, धोरोमारि जि सानस्रि, स्पिरिचुवेल जिथु थट, बे बुस्थुआ गैयिनि थाखायनो जोंनि बिहामजोफ्रा आवसारि, बिसोर न'खरनि दायित्वखौ पालन खालामनो हाया। संसारजों बिस्रा माने न'खर संसारजों बिस्रा न'खर संसारखौ लानानै सिरियास नङा। दा ओंखायनो मा खालामनो हायो? गोरलै गथ'खौबो गारनानै बेलेग हौवाजों खारफालांनो हायो, बिहाव बिखुनजोखौबो जालदाब गारनानै बेलेग टाउन सहराव थाहैनो हायो। नंगौना नङा? बिहाव बिखुनजोजों थाब जुदा जानो हायो। दा ओंखायनो बुंनाया, जोंनि साफ्रोमबो आइजोफ्रा जोंनि न'खरखौ मोजाङै दैदेननो गोनांब्ला, गथ' गथायखौ मोजाङै सामलायनो गोनांबा धोरोमजोंबो सोमोन्दो थानो नांगोन। आरो नङाब्ला जोङो जोंनि गथ' गथायाबो मोजां जानाय नङा आरो जोंनि न'खर संसाराबो मोजां जानाय नङा। दा बिनि थाखाय बिमाफ्रा दायित्व थागोन। बिहामजोखौल' दाय होबा जानाय नङा, नंगौना? बे बिहामजोआ सोरनिबा फिसाजो, नाम गिबियावनो सोरनिबा फिसाजो बियो। खिन्थु जोङो नुदों बिमाफ्रानो थिग नङा नालाय, ओंखायनो फिसाजोआ जे थिग नङा होननानै बुङो। सासे फिसाजोखौ गोबां बिमाफ्रा मा खालामो? बुजायोनो हाबानि सानथामसो सिगां। बेखौथ' बुजायनाय होननानै बुङा, एक्सुवेलि मा होनो गोबां बिमाफ्रानो, नै आइ फिसा हिनजाव, मोजाङै बिहाव बिखुनजोफोरखौ बारा खाथिर खालामनो नाङा, नङाबा जेबो मोननाय नङाबो। बिदा फंबायफोरखौ गोदनायाव गानानै जानांगौ। बिमायानो बेबायदि बुंहरखायो नालाय, फिसाजोआ बोसोरसे जास्लाबियावनो बिहावखौबो बुयो, बिखुनजोखौबो बुयो, फिसायनि बिदा फंबायजों रावजोंबो गोरोबनो हाया। नंगौना नङा? नाथाय बिनि सोलाय जुदि बिमाया बुंहरनायमोनब्ला गावनि फिसाजोखौ, नै फिसा हिनजाव, साननै उनावहाय नोंनि फिसायनि न'खरासो नोंनि न'खर जासिगोन, नोंनि बिहाव बिखुनजोआसो नोंनि बिमा जासिगोन, जों नोंनि बिमा नंलिया, नोंनि फिसायनि बिदा फंबायफ्रासो नोंनि बिदा फंबाय जासिगोन, मोजाङै गोरोबनानै मोजाङै सोलिनानै न'खर संसारखौ खुंलां
अब्लासो सुख शान्ति जागोन होननानै बुङोब्ला रावनिबो फिसाजोआ बिहाव बिखुनजोनि न'आव दुम दाखाल खालामहैनाय नङा खालामगोनसै खालामनाय नङा दा ओंखायनो बिमाफ्रा मोनसे खोथा गोसोआव लाखि नोंहा जेरै फिसाजो सासे दङमोन थिग बेबायदिनो नोंहा फिसालाबो दङ दा फिसालानि थाखायबोथ' नों बिहामजो लाबोनांगोन नंगौना नङा नोंनि फिसाजोखौ नों जेरैहाय गुबुननियाव हाबा हरदों थिग बेबायदिनो नोंनि फिसालानि थाखाय सोरनिबा फिसाजोखौ नों बिहामजो लाबोनांगोन जुदि नोंनि बिहामजोआबो नोंनि न'खराव बेबायदि खालामफैयोब्ला एखे जाया होमबा नंगौना ओंखायनो जोंनि आइजोफ्रा बे दायित्वआबो दङ गावबा गावनि गथ'खौ मोजां गियान होनाय जोंनि गथ'खौ गियानि खालामनाय आरो गथ' गथायखौ गियानि खालामनो गोनांब्ला गोसोआव लाखि बेनो जोंनि साफ्रोमबो आइजोआ जोंनि साफ्रोमबो बिहामजोफ्रा बै धोरोमारि सानस्रियाबो थानांगोन धोरोमजों सोमोन्दो लाखिनांगोन बिमाया धोरोमजों सोमोन्दो थायोब्लासो गावनि गथ' गथायनोबो धोरोमनि खोथा बुंनो हागोन आरो अब्लासो जोंनि गथ'आ हामा होननाय बुस्थुखौ मिथिगोन दा जोंनि फिसाफ्रा जोंनि गथ' गथायफ्रा हामा होननाय बुस्थुखौनो मिथिया नंगौना हामा होननाय बुस्थुखौनो मा हामाब्रा मा जानो हामाब्रा मा लोंनो हामाब्रा मा थांनो हामाब्रा खिन्थु जोङो गोदो हामा हामानोलै जानो हामानोलै हामानो र' नंगौना थांनो हामानो नाथाय दानि गथ'फ्रा मा हामा मा जायो मा महादेबब्रा मा कृष्णब्रा दामनांगौलै बे कृष्णखौ मोदायखौनो दामनो नागिरगोन दा बेबायदि सानस्रिजों जोंनि गथ'फ्रा बहा गियानि जानो नङा होमबा दा ओंखायनो जोंनि गथ' गथायखौ गियानि खालामग्रोनांगौनि थाखाय जोंनि बिमा बिफाया गियानि जाग्रोनांगोन नाम्बार 1 बिमाफ्रा नंगौना दा बेवहाय नोंथांमोननि नैबे गामियाव दिनै नोंथांमोना जे ज' जादों आरो बेखौ ज' खालामदों नोंथांमोननि गामिनि गोरों गोरा साननो हनो रोंनाय मानसिफ्रा आरो नोंथांमोनखौ जमा खालामनानै आलासि लेंहरदों आंखौबो आलासि हिसाबै लेंहरदों आंखौ बुंदों लेंहरनाय समाव जे जोंनि गामियाव फैनानै नोंथाङा जोंनि जायगानि रायजो जानाय गथ'फोरनि सोलोंथाइ आरो हारिमुनि एसे खोथा बुंनांगौ होननानै खिन्थु आङो बेबायदि खेंख्लें खुंख्लें ओरै खालामबाय थाबाथाय आं लेक्सार होनो रोङा ओंखायनो लेक्सारखौ आं जाया मोनदों दा नोंथांमोना मोसानाय मेथाइ रोजाबनायसो खोनासंनो लुबैदों ओंखायनो मालाबा आं दम होयो बेबायदि दावराव खालामनाय ओइ सिरिथा मा जाबाय दं ओंखायनो मालाबा बेबायदि बुङो आं नंगौना दा नोंथांमोननि नैबे जायगायाव गोबां गथ'फोर दङ बै नानिमोन दं नैबे बाबुमोन दङ बिसोरो सोर बिसोरो जोंनि भबिष्यत जोंनि फिउचार जोंनि इयुन सोरनि नोंथांमोननि न'खरनि नोंथांमोननि समाजनि जोंनि जातिनि बिसोरो भबिष्यत साफा नंगौना दा बिसोरखौ जोङो मोजां खालामनांगोन गुनि गियानि खालामनांगोन लेखा गोरों खालामनो नांगोन मानोना जोङो बुंबाय थादों दहायबो आं बुंदोंमोन जे जों बर' जातिखौ गेरेमसा हारि दानो नागिरदों दानिया जोङो सोरखौ थांखिनानै गेरेमसा हारि दानो नागिरदों जोंनि नैबे गथ'फोरखौ लानानै नोंथांमोननि लाइमोन सेंग्राफोरखौ लानानै जोङो जातिखौ गेरेमसा हारि हिसाबै गायसननो नागिरदों माबोरै जेब्लानो बे गथ'फ्रा लेखा गोरों जागोन साफा डक्टर जागोन साफा इन्जिनियार जागोन साफा एसीएस आईएएस अफिसार साफा दैदेनगिरि जागोन साफा थुनलाइगिरि जागोन साफा बिजनेसमेन जानो हागोन अब्लानो जोंनि जातिया गेरेमसा जागोन नाथाय जोङो नुदों दिनैनि दिनावहाय जों जायफोरखौ थांखिदों बै जोंनि फिसाफ्रा खिन्थु थाब गाज्रि जादों आं दहाय बुंनाया दा जोंनि फिसाफ्रा देरस्लाबबोनायावनो गान्जा सोबग्रा जाबाय गेन्द्राय जाग्रा जाबाय जौ लोंग्रा जाबाय सिगारेट सोबग्रा जाबाय बाइक फाग्ला जाबाय हिन्जाव फाग्ला जाबाय दाया सोरनि बेखौ बिजिरनानै नायोबा जों नुबाय बिनि दायनिगिरिया जों बिमा बिफायानो नोंथांमोनानो जोंनो बिनि दायनिगिरिया
खारन जोङो गथ'खौ मोजाङै सासन खालामनो हायाखै। दा नोंथांमोना बे जायगायाव गोबां बोसोरनिफ्राय जों निश्चय दिनैनिफ्राय 80, 90, 100 बोसोर सिगांनिफ्रायनो बे जायगायाव रायजो जादों। दा जोङो मिथिगौ दिनैनिफ्राय 50, 60, 70, 80 बोसोर सिगां जोंनि बिबौमोनहा बा जोंनि बिबौनि बिफामोना मा सिन्ता खालामोमोन, मा सिन्ता खालामोमोन बिसोरो? जोंनि आबौमोना खालि मोनसे खोथाखौल' सिन्ता खालामनो रोंगौमोन। मा खोथा? दिनै सोरानियाव सावरि जानानै जौ लोंहैगोन, बबे दैमायाव ना नागिरहैगोन, बबे हाग्रायाव शिकार खालामहैगोन, मै गावहैनो, सेसा नागिरहैनो, अमा नागिरहैनो, सोरानाव माइ गायहैनो, मा मैगं खाहैनो। जों खालि बे खोथाखौल' सिन्ता खालामदोंमोन। बिनि अनगायै गुबुन जेबो सिन्ता खालामनो हायाखैमोन दिनैनिफ्राय 50, 60, 70 बोसोर सिगां। आरो ओंखायनो नैबे गामियाव, नोंथांमोननि बे गामियाव, जोंनि गामियाव ओंखायनो मा बांसिन मानसिफ्रानो खामला मावनानै जाग्रा, हाजिरा मावनानै जाग्रा, हा थेलेब लेबावनो आबाद मावनानै जाग्रा, न'खरफ्राव रांखान्थिनि आंखाल, अभाब जोबनो थाङा। नंगौना नङा? खारन जोंनि सानस्रिया बेखिनियावनो जोबथामोन। आरो जोंनि सानस्रिया बेखिनियावनो जोबथामोनखायनो मा जादों? आंनि गामियाव, नोंथांमोननि गामियाव डक्टर गैया, इन्जिनियार गैया, प्रफेसर गैया, एडभकेट गैया, ACS, IAS अफिसार गैया, बर'फोरनियाव आखाइ बिजौआव साननो हानाय। मानोना जों बर' जाथिया दिनैनिफ्राय 50, 60 बोसोर सिगां बेखिनि खोथाखौल' सिन्ता खालामदोंमोन। जौ लोंनांगौ, बेदर नागिरहैनांगौ, बुलायलायनांगौ, फेबाथाय खाबलि बेर सेलथायनानै मोसानांगौ। बिनि अनगायै जों खुनु बेलेग सिन्ता खालामनो हायाखैमोन। दा खोथाया जाबाय मा? 50, 60, 70 बोसोरनि उनावहाय नोंथांमोननि गामिनि मानसिफोरनि साननाया सोलायदों सोलायाखै? सोलायदोंना सोलायाखै? नोंथांमोननि गामिनि आबौमोनाथ' सिन्ता खालामबाय, सावरि जानांगौ, जौ लोंनांगौ, बेदर नागिरहैनांगौ, जानांगौ। दा नोंथांमोननि बे गामिनि मानसिफोरनि साननाया सोलायदोंना सोलायाखै? बे मेन्टेलिटिया चेन्ज जादोंना जायाखै? आरो चेन्ज जायाखैबा, आरो चेन्ज खालामाब्ला 60, 70 बोसोर सिगां जों जि अबस्थायाव दङ बे अबस्थायावनो थागोन। आरो जों बेबायदि दं, बांसिनानो 60%। दा नोंथांमोननि गामियावनो सोरबा थेला बोग्रा दंबा नोंथांमोननि गामिनि थेला बोग्रानि जारिमिनखौ नागिर। बिनि बिफायाबो थेला बोयोमोन, बिफानि बिफायाबो थेला बोयोमोन, बिफानि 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 बिफायाबो थेला बोयोमोन, आरो दिनै बेबो थेला बोग्रा। दा होमबा जों बिनिफ्राय सोलायनांगोन ना सोलायनाङा? बिनिफ्राय जों चेन्ज जानांगोन ना जानाङा? बे न'खराव मोनसे सोलायनाय फैनांगोन ना फैनाङा? दिनैनिफ्राय 100 बोसोर सिगांनिफ्रायनो बेनि न'खरा थेला बोनानै जादों, आरोबाव 100 बोसोर जाबावगोन नामा? जालाब्ला जोंनि साननायखौ जों चेन्ज खालामनांगोन, जोंनि मेन्टेलिटिखौ जों चेन्ज खालामनो नांगोन। आरो जुदि सोलायाब्ला जों बेनिफ्राय थानांगोन। नोंथांमोननि नैबे गामिया सनानि जायाथों मानो, नोंथांमोननि गामिनि LP स्कुला 3 ताला जायाथों मानो, अब्लाबो नोंथांमोनखौ डेभेलप जाबाय होननानै बुंनाय नङा। जेब्लासिम नोंथांनि फिसाफ्रा साफा साफा एजुकेटेड मानसि जाया, साफा साफा गेदेर मानसि जाया, जोंनि समाज बेबस्थाया जेब्लासिम मोजां जाया, न'खरनि रांखान्थि हालोदा जेब्लासिम मोजां जाया, अब्लासिम नोंथांमोनखौ डेभेलप जाबाय होनना बुंनाय नङा। दा डेभेलप खालामनो गोनांब्ला, जोङो बिसिम डेभेलप जानो गोनांब्ला जोंनि साननायखौ जों चेन्ज खालामनांगोन। माबायदि साननाय? दा जोंनि जायगायाव मोनसे क्लाब दं, गान्दा क्लाब होननाय। थांनाय बोसोराव मेट्रिक फाइनाल लिरनायनि आगोल जोङो जोंनि जायगानि एरियानि मेट्रिक केन्डिडेट आरो बिसोरनि बिमा बिफाखौ लेंदोंमोन रायलायनि, जोंनि फिसाफोरनि मेट्रिक फाइनाल लिरनायनि 10-15 दिन आगोल जों खेबसे रायलायनि होननानै जों लेंदोंमोन। मिटिङा 10टा बाजियाव जानांगौमोन, 10टा बाजियावबो जायाखै। 11टायाव जानांगौमोन, 11टायावबो जायाखै, 12टायावबो जायाखै। जोबथारनायाव 12:30 खालामदों जों बे मिटिंखौ। मानो? गथ'फोरनि बिमा बिफाखौ नेयै नाथाय 12:30 बाजिसिम सासेबो गथ'नि बिमा बिफाया फैयाखिसै। सासेबो
सातसेबो फैयाखै जोबथारनायाव जों बे मेट्रिक केन्डिडेटफोरखौ लानानै रायलायबाय आं बेवहाय चिफ गेस्ट हिसाबै दङमोन गथ'फोरखौ बुंबाय आङो मेट्रिक फाइनाल लिरग्रा गथ'फोरखौ नोंसोरनिफ्राय सोर सोर फार्स्ट डिभिजन मोनगोन आखाइ थिखां सातसेबो गथ' आखाइ थिखाङाखै खेबथाम खेबब्रै बुंदों आङो सोर सोर मोनगोन आखाइ थिखां सातसेबो थिखाङाखै फरायनानै नों मा जानो नागिरदों होननानै साफा साफा सोंबाय सातसेबो खुगा बेखेवाखै मानो खारन बिसोरनाव सेल्फ कन्फिडेन्स गैया आत्मबिश्वास गैया गावनाव फोथायनाय गैया दायनिगिरियासो दाना बिनि सप्तासे उनाव बे पिसिडिसिनि अफिसफ्राव पार्टी अफिसफ्राव अरुणोदय स्किमनि फर्म रानदोंमोन बे अरुणोदय स्किमनि फर्म राननायावबो नुबाय बिमाफ्रा बिसोरनि बिमाफ्रा एखेबारे होंगो दोंगो नारलायनाय सेलायलायनाय जायै गैयानो गैया दावराव दावसि मोननाया मोजां मोनबोबाय मोनिफ्रा रायै रायै फैबाय फैबावथ'लाय बारफोर बिनो सालाफ्रा बेयावबा होंगो दोंगो नाथाय 10 बोसोरनि उनाव गावनि गथ'नि भबिष्यत न'खरनि भबिष्यतनि थाखाय जोङो रायलायनो खनसे लेंबाय बेयाव सातसेबो फैयाखिसै अब्ला नोंनि गथ'आ मानो बुंनो आं फार्स्ट डिभिजन मोनगोन आं डक्टर जानो नागिरदों आं इन्जिनियार जानो नागिरदों होननानै मानो बुंनो जोंनि फिसाया खारन नोंनो गावनि गथ'खौ ओरै होननानैसो स्कुलाव थिनहरदों दे नोंलाय बहा लेखा गोरों जानो हानो बहा मास्टार जानो बहा प्रफेसर जानो बहा डक्टर जानो देरसान्दि थांलाय फैलाय खालाम स्कुलाव देरसान्दिसो थांलाय फैलाय खालामनो होखादों स्कुलाव नंगौना नङा दा देरसान्दिसो थांलाय फैलाय खालामनो होखादों नालाय गथ'खौ स्कुलाव फार्स्ट डिभिजन मोननांगौ ना प्रफेसर जानांगौ ना एडभकेट जानांगौ होननाय बुस्थुआ मा थानि बिनो नंगौना नङा देनाय दा ओंखायनो जोङो नैबे मेन्टेलिटिखौ चेन्ज खालामनांगोन आं बुङाखै नोंथांमोना अरुणोदय स्किम लानो नाङा होननानै नाथाय जोंनि बयनिख्रुइबो देरसिन सम्पथिया सोर दोहोना सोर बै गथ'फ्रा जोंनि फिसाफ्रा बिसोरनाव ओरैबायदि पावार दङ बेयाव थानाय साफ्रोमबो बिमानि फिसाफोरनाव ओरैबायदि शक्ति दं ओरैबायदि पावार दं बिसोर जा जानो गोसो बेखौनो जानो हायो जों जि खालामनो गोसो बिसोरखौ खालामनो हायो बे टेलेन्टआ बे पावारा बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै दङ दा बेखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन बायजोआव दिहुननानै लाबोनांगोन जोङो माबोरै दिहुननानै लाबोनो नोङो जुदि बुङोब्ला देरसान्दि थांलाय फैलाय खालाम देरबाथाय बेंगालराव थांनांगौ कम्पानियाव थांनांगौ बे गथ'नाव बे टेलेन्टआ बोरै ओंखारबोनो दे बुं नोंगोना नङा दा जोङो बाराव बिरबायनायसो थाखा नागिरो जोंनि आइजोफ्रा गाज्रि मोनना दे इसिबां दायित्व गोलैथारदोंना बे न'खराव बिहावा फिसाया इसिबां दायित्व होथारदोंना जोंनि आइजोफोरखौ थाखा नागिरथिंबाय था लिडारफोरनाव थां फैसा बिहै इलेक्सन खाथि फैदों फैसा बिहैबाय था बे पार्टियावबो थां ओइ पार्टियावबो थां इमान दायित्व होदोंना न'खरनि होदोंफा होआखै बेबायदि होननानै न'खरखौ मोजाङै सामलाय गथ'खौ मोजाङै सामलाय होननानैसो बुंदों फैसा नागिरनो होआखै रावबो बिहामजोखौ नाथाय जोंनि बिहामजोफ्रा सोरांस्लाब मोनि इलेक्सन टाइमबाथाय लिडारनियाव दरजा बुहैयो थक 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 सिनेमायाव नुदों नोंसोरो थारमाने जोङो इजि मानि नागिरग्रा जाबाय ओरैनो मोननाय मिथिबाय ओरैनो मोननाय दहाय एसे होनलांदों आलासिया ओरैनो मोननाय बुस्थु नागिरग्रा जों बारा जाबाय गासिबो बुस्थुखौ ओरैनो मोननो लुबैबाय न'खरनि दायित्वखौ बावगारलांबाय दा बेखायनो आं बुंदों बे जोंनि गथ'फोरनि बे टेलेन्टखौ बायजोआव दिहुनना लाबोनो गोनांब्ला नाम्बारावनो बिमा बिफानाव बे आत्मबिश्वासा थानांगोन आरो बे थांखिया थानांगोन सिमाङा थानांगोन मिजिङा थानांगोन आंनि फिसाखौ आङो डक्टर खालामनि आंनि फिसाखौ आङो इन्जिनियार खालामनि मास्टार खालामनि प्रफेसर खालामनि बे थांखिखौ जों लानांगोन नाथाय जोंहा बिमा बिफानि बे थांखि गैयाब्ला जोंनि गथ'आलाय माबोरै डक्टर जानो माबोरै इन्जिनियार जानो दा बेखायनो आं बुङो
दिनैनिफ्रायनो जोङो थांखि लानो हायो दिनैनिफ्रायनो समाय लानो हायो जोंनो कुनु जादु मन्त्र नाङा जोंनि गथ'खौ मोजां खालामनांगौनि थाखाय जोंनि गथ'खौ डक्टर खालामनांगौ इन्जिनियार खालामनांगौनि थाखाय जेबो जादु मन्त्र गैया जों गथ'फोरखौ मोजाङै जोथोन लानांगौ सानफ्रोमबो फरायनो होनांगौ सानफ्रोमबो स्कुलाव थांनो होनांगौ न'निफ्राय ओंखारनांना सोरजों लोगो जादों मा जाहैदों मा लोंहैदों बेखौल' नोजोर होनांगौ आरो गथ'नो सिमां होनांगौ आफा आंथ' खामला मावनानैसो जाग्रा नोङो खामला मावग्रा जानो नाङा नोंनि दिनाव आङो मोजाङै जानो लुबैबाय गंसे मोजां न'आव उन्दुनो लुबैबाय आफा नों फराय नोंनि फरायनायनि थाखाय आं दं नोङो मास्टार जा प्रफेसार जा डक्टर जा जोंनि गथ'खौ बेबायदि बुं मानो जाया आं गोदो नोंथांमोना फैला जे बरगयारि होनना बुंदों आंनि नामा जोंस्रां ब्रह्म बे जोंस्रां ब्रह्मआ जाबाय आं लानाय आइ आफा दोननाय मुङा जाहैबाय जितेन्द्र ब्रह्म आंनि नामा जितेन्द्र माने सोर बे जितेन्द्रआ बै समनि एक्टर अमिताभ बच्चन धर्मेन्द्र मिथुन चक्रवर्ती मोननि दिननि जितेन्द्र एक्टर बे एक्टरनि नामै आंनि नामखौ जितेन्द्र दोनदों आफाया बेनिफ्राय आं जेला एसे देरबाय बैसोर बायदि जाबाय अब्लाथाय आफाया मा खालामो ना गिदिर गिदिर मागुर खुसिया लाबोनानै थाइगिरजों अनलाजों सबायजों संहोनानै आंखौ जानो होयोमोन ओमफ्राय मा बुंमोन आफाया जा आफा थिगसे जा खिन्थु एक्टर जानांगोनलै जा आफा जा थिगसे जा खिन्थु एक्टर जानांगोन बिदिनो एक्टर जानांगोन होनबाय गामिनि आंनि लोगो आंनि देरसिनफ्राबो माबा लोगो मोनबानो ओइ एक्टर होनग्रा जाबाय आफायाबो बुङो एक्टर जानांगोन गामिनि लोगोफ्राबो एक्टर होननानै गाबजोबबाय आंबो सिन्था खालामबाय होनबा आं एक्टरखौनो जानोसै आं एक्टर जानोसै येस आं दा एक्टर जाबाय जादोंना जायाखै अब्ला जोंनि फिसाफोरखौ जों बुं आफा नोङो मेट्रिकआव 90% लाखिनांगोन 90% लाखिनांगोन फराय आफा जा आफा आं दं सिन्था खालामनाङा 90% लाखि 85% लाखि मास्टार जानांगौ प्रफेसार जानांगौ आमोखा जोंहा फिसालाया एबार थिगसे फरायदों फुरा 90% लाखिगोन मेट्रिकआव 90% माथो नों 90% लाखिगोन गथ'आ साननो बायथ' जागोन आफायाबो 90% होनबाय गामिनि मानसिफ्राबो 90% होनबाय येस आं मोजाङै फरायनोसै आं 90% लाखिनोसै आं डक्टर जानोसै गथ'निफ्राय बे टेलेन्ट ओंखारबोगोन नंगौना नङा दे नंगौना नङा नाथाय जोङो बुंफेरोफा बेबायदि खुनुदिन बुंफेरा जोङो जोंनि फिसाफोरखौ बेबायदि खोथा धोरोमनि खोथा बुंफेरा फरायनायनि खोथा बुंफेरा नंगौना गियाननि खोथा बुंफेरा जोंनि गथ'आ बहा मोजां जानो दा बेखायनो आं बुंनाया गोलाव बुंलिया बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमाफ्रा जुदि दिनैनिफ्राय थांखि लायोब्ला समाय लायोब्ला जे जोङो दिनैनिफ्राय आंनि गथ'खौ मोजाङै जोथोन लानोसै आंनि गथ'आ सासे प्रफेसार जाथारनांगोन आंनि गथ'आ सासे इन्जिनियार जाथारनांगोन आरो खालामथारगोन आङो दिनैनिफ्राय आङो गोसो होनानै जोथोन लानोसै आंनि गथ'खौ आङो मोजाङै नोजोर होनोसै होननानै दिनैनिफ्राय दायित्व ला जोंनि गथ'खौ रावबो होबथानो हाया साफा डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसार जानायनिफ्राय नाथाय जुदि जोङो बेबायदि खामानिखौ मावनो हायाब्ला नंगौना जोंनि गथ'फ्रा बेनोसै दिनैनि जोंनि जि आबहावा समाजनि आबहावा नंगौना जोंनि जि थासारि बे थासारियाव जोंनि गथ'आ गाज्रि जानो सम नाङा दा ओंखायनो जोंनि गथ'फ्रा थाब गाज्रि जानायनि जाहोना बेनो दा गोलाव खोथा बुंलिया बोथोराबो मोजां नङा दा जायखिजाया आं बेखौनो आसा खालामदों आंबो सासे फोरोंगिरि हिसाबै गथ'फोरनि सोलोंथाइ मोजां सोलोंथाइखौ आंबो लुबैयो जोंनि गथ'फ्रा मोजां जानांगौनि खोथाखौ आंबो सिन्ता खालामो दा बेखायनो टाइम गुसुंबाबो बेखिनि खोथाखौ बुंबाय आसा खालामदों नोंथांमोना बयबो बुजिनानै मोनदों
आरो गावबा गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन खालामगोन साफा साफा गुनि गियानि खालामनो हागोन आं बेखौनो आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबहरबाय आरो गोलाव खोथा बुंलिया जायखिजाया नोंथांमोननि गामियाव फैनानै खोब गोजोननाय मोनबाय नोंथांमोनखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय जोबथारनायाव फिन खनसेबाव बैसागो बोथोरनि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन बावहरफिननानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ खुलुमबाय सार